हेल' रायजोफोर गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर नोंथांमोनजों आं दिनै सावरायनो नागिरनाया बेसो जे जोंहा 2025 मायथाइयावहाय जोंनि बिटिसि इलेक्सना फैगासिनो दङ, खाथिनिफ्राय खाथि नङा होमबा, सौफैथारगौ। दा जोङो दिनै एसे गाबोन एसे जोङो बिटिसि इलेक्सननि दोहौखौबो एसे नुबोगासिनो दं आरो नुलांबाय थागोन। नाथाय न' डाउट इलेक्सनाव माने पार्टि हिसाबै एसे दान्थे बिदान्थे पार्टिसिपेट खालामबाय थानाया कन्ट्रभार्सिया जालायबाय थाखायो। नाथाय मोनसे खोथाखौ आं बेखौसो सावरायनो लुबैदों जे जोंनि बे जखायसेल' बर'आ माने मोनबेसे पार्टियाव रानजाबावनो, सिन्थाया बेसो। दा BPF आव खावसे थाबाय, BJP आव खावसे थाबाय, कंग्रेसआव खावसे थाबाय, UPPL आव खावसे थाबाय, नङा होमबा? नाथाय मालायनि भटआ रानाखै, गथायैनो दङ। जुदि जोङो जोंनि थै जिउ होनानै मोनबोनाय, जोंनि बिर जोहोलावफोरनि जिउ बाउसोमनायनि गेजेरजों मोनबोनाय जे बे जिख्लाबसे बिटिसिखौ जुदि जोङो जोंनि आखायाव लाखिनो हायाब्ला अब्ला जों बेखौ मोनबोनायनि मा मुलाम्फा जाखो रायजोफोर, नङा होमबा? जों सिन्था खालामनांगौआ बेसो रायजोफोर। दिनै जोंनि बर'नि भटआ थेर बेथेर गावस्राजोबनोसै, नाथाय गुबुना गथायैनो दं दाबो भटआ, आरो जोंनि भटखौसो मोनदेरबावगोन बिसोरो। अब्ला जोङो मालायजों दैदेनजानोसै नामा? जोङो मालायनि आथिं सिङाव थाफिननोसै नामा? जोंनिनो हायाव, जोंनिनो रायजोआव। दा बेसो रायजोफोर, जोंनि बै नुहुरनाया, जोंनि बै माबाया जानो फैगासिनो दं बेबायदि रायजोफोर। मानोना जों दिनै मोजाङै नोजोर होयोबा नोंथांमोना नाय जे BJPजों UPPLजों दा एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं बिटिसिआवहाय। नाथाय बे BJP आरो UPPLनि एलायन्स गभर्नमेन्टआ माने बिटिसि इलेक्सननि सिगांनो गुबुन मोनसे महर लानो हागौ, बियो खाथां। मानोना BJPआ हारसिंनो गेलेगोन भटखौ। BJPआ जुदि मेजरिटिया बारा जायोब्ला नों UPPL ना नों BPF पात्ताखौ होनाय नङा, गावसोर गोजा गभर्नमेन्ट दागोन मालाय। अब्ला नोङो दानिया जादो, नङा होमबा? दा जोङो खोनाबावदों जे रायजोफोर माने जोंहा XNDP इउनाइटेड फरामनिफ्रायबो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनावहाय केन्डिडेट फसंगोन, नङा होमबा? न' डाउट बिथांमोननि फसंनायाव आंहा बुंनांगौ बाथ्रा गैया। बिथांमोनहाबो गोबां काहानि दं, बिथांमोनहाबो गोबां दुखु आरो गोबां माने गोसोआव खुद्रिनाय दङ, जायनि थाखाय बिथांमोनहा बे थांखिखौ लानो गोनां जादों। मानो? बिथांमोना हाजार माने गभर्नमेन्टनि खाथियाव थांनानै खावलायदोंबाबो बुंदोंब्लाबो बिथांमोननि खोथाया फंसेबो दिनैसिम खोनासंजायाखै। बिथांमोनहा गोरोन्थि एकर्ड खालामनायनि उनाव ओरैबायदि गावसोरनो भुगिनांगासिनो दङ, मिथिबायना? गावसोरनो ओरैबायदि भुगिनांगासिनो दं दुखु खस्थ'खौ, जायनि थाखाय बिथांमोना दिनै फैयै नैबे थांखिखौ लाफैनो गोनां जाबाय। दिनै हमनानै ला एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोना बिटिआर एकर्ड खालामग्रा जाय सिगनेटरि, जों बेखौ गले बुंबाय थानाङा, बिथाङा दासिमबो माने जेलावनो दङ। जाय NDFBनि फाउन्डार रन्जन दैमारि सारजों लोगोसे केडार लिडारफोरा, बिथांमोनहा उदां जानांगौमोन, बिथांमोनहा जायाखै। आरो लोगोसे बिथांमोनहा एक्स ग्रेसिया हिसाबै मोननांगौमोन, गैया, मोनाखै। दा गावसिनि आरो लोगोसे मा होनो मुंख्लं न'खरनि जाफोर मोननांगौ दं बेखौबो मोनाखै। दा अब्ला बिथांमोना मानो खुद्रिया? दिनै बिथांमोना गले सरकारखौ खावलायसेयावबो खोनासंजायाखै एकर्डनि उनावबो, अब्ला एकर्ड खालामनायनि ओंथिया बहा थाखो? दा बे हिसाबैनो बिथांमोना दिनै राजनितिक भाबै गभर्नमेन्टखौ नारसिननायनि मोनसे पलिसिजों बे लाइनाव फैदों। नाथाय लाइनाव फैदों मोजांनि खोथा, आंहा सिन्थाया बेसो जे दिनै XNDP इउनाइटेड फरामखौ बेसेबां अनसायग्रा दं आरो बिथांमोननि बियाबफोरा मोनबेसे जागोन, बा मोनबेसे बियाबफोरावहाय बिथांमोना केन्डिडेट होनो हागोन, सोंथिया बेसो। नाथाय केन्डिडेट सासे सानैल' जुदि देरहायोब्लाबो MCLA जानानै थायोब्ला बिथांमोनहा मा मावहैनो हागोन? नैबेबो मोनसे गिदिर सोंलु।
जेन' हक फैबाय थानाय समफोराव जाहाथे रायजो राजाफोरा उन सिगां साननानै सोर पार्टिखौ सुइस खालामनानै भट होयोब्ला जोंनि बिटिसिआ रैखा जागोन आरो सोरबायदि लिडारनो जोङो बिबान होयोब्ला बिटिसिखौ सामलायनायनि मोजां जागोन बेखौ जोङो खुब सानै हयै नोजोर होनानै जोङो फैबाय थानाय समखौ बारहोहरनांगोन रायजोफोर नङाब्ला जोंनिनो गोबां बिपद फैगोन। दिनैनि रुलिं गभर्नमेन्टखौथ' जों नुदों माने सानफा एफा ओरैबायदि मोनसे गाज्रि हालोदावसो लांगासिनो दङ जायनि थाखाय नोंथांमोना मैया दाख्लै जोंहा बिटिआरनि डिपुटि CEM गबिन्द चन्द्र बसुमतारी बुंनायखौ नोंथांमोना खोनाबाय ससियेल मिडियायाव नुबाय निउस मिडियायाव नुबाय नङा होमबा बिथाङा मा बुंदों जे बिथाङा बुंदों माने एबारावहाय गुबुनारिफोराबो हानि बिगोमा जानो हासिगोन माने हानि मोन्थायखौ मोनसिगोन। अब्ला नायदो रायजोफोर जेब्ला जोंनि 2003नि जे बिटिसि एकर्डनि माबा दङ मा होनो मोनसे एकर्डनि गेजेरजों जोंहा मोनखानायमोन जे 6 शिड्युल बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आन्डारावहाय उइदाउट ST रावबो गुबुनारिफोरा हानि बिगोमा जानो हाया बा हाखौ फाननोबो हाया बायनोबो हाया बेबायदि मोनसे जोंहा दङमोन होननानै जों मिथिदों। बाट आं गासैबो मिथिजोबा अब्लाबो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नायनानै बा माखासे गोरोंफोरनि माखासे बिबुंथिनि गेजेरजों जोङो मोनथिनो हादों आरो बेबायदि होननानै। नाथाय दिनै जुदि जोंनि मोन्थायखौनो जोङो जुदि गुबुननो हगारनानै लायोब्ला मा दंबावो दिनै बिनि सायाव मानो साननो हायाखै प्रमद बर' सारमोनहा दिनैथ' आंनि मथेबा हानि बेलायावबा माने बे टटेलि बन्द जानांगौ माने गुबुनारिया जिबनावबो माने जोंनि हानि बिगोमा जानो नाङा बा बिथांमोनखौ जाहोनो नाङा। खैफोदा बेनो लाबोगोन रायजोफोर ओरैबायदि गिदिर खैफोद बियो मिथिबाय ओरैबायदि मोनसे साबजाथावै मोनसे माबा बियो थ' रायजोफोर बिनिखायनो आं बयखौबो खावलायबाय जे सोरबा लिडारा गाव हारसिङैनो आं लिडार जागोन बा सोरबा लिडारा आं हारसिङैनो थांनानै आं बिटिसिखौ सालायगोन बिटिसिनि चिफ जागोन होनब्लाबो रावबो हाया बेखौ खालामो नों आं रायजो राजायासो। दा बिनि थाखायनो सादारन बयबो जोंनि रायजो राजायाबो दिनैनि समाव सांग्रां जानाया मोजां साननाया मोजां आरो जोङो बिटिसिआव थानानै जोंनि मोन्थायफोरखौ जों बोरैहाय आदाय खालामनांगौ बेफोरखौ साननानै जोङो सिन्था खालामनाया बिराद गोनां होननानै आं दिनै बयबो रायजो राजाफोरखौ एसे साननो बा सिन्था खालामनो आं खावलायदों रायजोफोर। थ' रायजोफोर आं बेखिनिखौनो नोंथांमोनजों सावरायनो होननानै भिडिअखौ लाबोदोंमोन। थ' फैबाय थानाय समाव जोङो नुलांबाय थागोन नङा होमबा थ' आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो लुबैसो। थेंक इउ फर वाचिं जय बर' हारि।